दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद सनितपुर जिल्ला बे आफादनि मावख'निफ्राय जों दिनै मोनसे रादाब फोसावनो नागिरदों। बे जाहैबाय सनितपुर जिल्ला बर' फरायसा आफादा थांनाय 2023 मायथाइनिफ्राय जिल्ला रोंगौथि सायख' आनजाद जों जागायबोदों, फाथिबोबाय थादों। बेनि 2024 मायथाइनि डिसेम्बर दानाव 8 डिसेम्बराव खुंनाय आनजाद, बे आनजादनि जों फिथाइखौ होनो नागिरदों। जोंनि बे नैथि जिल्ला रोंगौथि सायख' आनजाद, बेनि फिथाइखौ होनायनि सिगाङावनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोदान बोसोरनि गोजोन हामलायथि बावहरबाय आरो फैबाय थानाय मागो दाननिबो गोजोन हामलायथि बावहरबाय। बेनि गेजेरजोंनो जों 2024 मायथाइनि टेलेन्ट सार्च एग्जामिनेसन 2024 जिल्ला रोंगौथि सायख' आनजाद 2024 मायथाइनि फिथाइखौ जों होनो नागिरगोन। बेनि सिगाङावनो आं मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरगोन जे सनितपुर जिल्ला बर' फरायसा आफादा बे जिल्ला रोंगौथि सायख' आनजादनि दारै बे सनितपुर जिल्लानि जेसेबांफोर गथ'फोर दङ बिसोरनि गोसोआवहाय कम्पिटिटिभ माइन्ड सोरजिनाय, बादायलु गोसो सोरजिनानै फैबाय थानाय जोंनि जि इयुन जोलैफोर जाहाथे बिथांमोना जोंनि मोनफ्रोमबो आनजादाव उथ्रिनानै गावनि जिउआवहाय जाहाथे जाफुंसारनो हायो आरो जोंनि जि बिबान, थामहिनबा सरकारनि जि बिफानफोर दङ बेफोर बिफानावहाय बादायनायनि गेजेरजों आनजाद लिरनानै गावनि जिउ खुंनायनि राहाखौ खालामनो हायो। बे नोजोरजों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे जिल्ला रोंगौथि सायख' आनजादखौ खुंफुंबाय थादों। ओंखायनो जों हास्थायदों बे आनजादाव सनितपुर जिल्लानि जेसेबां रायजो राजाफोर दङ, फरायसालिनि फोरोंगिरिफोर दङ, फरायसालिनि फरायसुलिफोर दङ, जाहाथे बिथांमोना गोसो होयो आरो जोंजों बयबो मदद खालामफायो, बेखौ जों हास्थायगोन। आरो बेनि गेजेरजों जोङो जोंनि गावनि हारिनि मोनसे जि माइन्ड टेलेन्ट, ब्रेननि जि रोंगौथि, रोंनाय, बे रोंनायखौ जोङो दिन्थिफुंसारनो हायो, जों बेखौ हास्थायगोन। बयबो मानाव गेदेर नोंथांमोना जाहाथे जोंखौ बे आनजाद खुंनायाव मदद होनायजों लोगोसे जोंनि थांखि आरो नोजोरखौ जाफुंसार होयो, बेखौ जों आसा खालामबाय। दा आङो जोंनि बे नैथि जिल्ला रोंगौथि सायख' आनजादाव जोङो 2 थाखो, 7 थाखो आरो 8 थाखोनि बेखिनि थाखोनि गथ'फोरनि गेजेराव जोङो आनजादखौ खुंफुंदोंमोन। दा बेनिनो जोङो 2 थाखोआवहाय सनितपुर जिल्लायाव 927 फरायसा फरायसुलिया बाहागो लानो हादोंमोन। 7 थाखोआव 972 फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लानो हादोंमोन आरो 8 थाखोआव 925 फरायसा फरायसुलिया बाहागो लानो हादोंमोन। गासै 2228 फरायसा फरायसुलिफोरा नैथि जिल्ला रोंगौथि सायख' आनजाद 2024 मायथाइयाव बाहागो लानो हादोंमोन। बे बाहागो लागिरि फरायसा फरायसुलिफोरनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरदों आरो इयुनाव जाहाथे बिथांमोना गावसोरनि हानायमानिखौ नाजानानै गावसोरनि जाफुंसारनायखौ लाबोनो हागोन, बेखौ आसा फारिनाय थाबाय। आं दा बे नैथि जिल्ला रोंगौथि सायख' आनजादनि फिथाइ 2024निखौ आं फोसावनो नागिरदों। गिबि रेंक मोननो हानाय, फार्स्ट रेंक, सेकेन्ड रेंक, थार्ड रेंक जों बेखौ लाखिदों। बेनिनो UN एकाडेमि माइनावस्रि, बे फरायसालिनि रल नाम्बारा 70, आनसलिक कमिटिया जाहैबाय रांगापारा, फरायसानि मुङा जाहैबाय चित्रामणि बर',
बिथाङा फार्स्ट रेंक मोननो हादों। नैथियाव बाटासिपुर मिलन गेजेर फरायसालिनि रल नाम्बारा 20 नर्थ ढेकियाजुलि, बिजाथिनि मुङा निहिरस्रि मोसाहारि, बिथाङा सेकेन्ड रेंक मोननो हादों। कलागुरु बिष्णु राभा बिद्यापीठ रल नाम्बारा 2 ढेकियाजुलि, फरायसानि बिजाथिनि मुङा जुगामि बर', बिथाङा थार्ड रेंक मोननो हादों। बे जाहैबाय 2 थाखोनि। 7 थाखोआव जाहैबाय 7 थाखोनि नैथि जिल्ला रोंगौथि सायख' आनजादनि फिथाइया 24निया 7 थाखोआव बड'फा मेम'रियेल बड' हाई स्कुल रल नाम्बारा 24, आनसलिकआ जाहैबाय हुग्राजुलि, बिजाथिनि मुङा जाबाय थुनलाइ नार्जारि, बिथाङा फार्स्ट रेंक मोननो हादों। UN एकाडेमि माइनावस्रि रल नाम्बारा 49, आनसलिक कमिटिया जाहैबाय राङापारा, बिजाथिनि मुङा जाहैबाय महिमा रानि औवारि, बिथाङा सेकेन्ड रेंक मोननो हादों। बाटासिपुर मिलन गेजेर फरायसालिनि रल नाम्बारा 37, आनसलिक कमिटिया जाहैबाय नर्थ ढेकियाजुलि, फरायसानि मुङा जाहैबाय गजेन दैमारि, बिथाङा थार्ड रेंक मोननो हादों। 8 थाखोनि फिथाइया जाहैबाय ओरैबायदि, सैयद मनिराम एकाडेमि रल नाम्बारा 7, आनसलिक कमिटिया जाहैबाय थेलामारा, बिजाबे सोरांसा मोसाहारि, बिथाङा फार्स्ट रेंक मोननो हादों। नैथियाव कलागुरु बिष्णु राभा बिद्यापीठ जागोन खोमा, बिद्यापीठ, बिथांनि रल नाम्बारा जाहैबाय 1, आनसलिक कमिटिया जाहैबाय ढेकियाजुलि, बिजाथि एबा फरायसानि मुङा जाहैबाय पल्लबी बरु, बिथाङा सेकेन्ड रेंक मोननो हादों। थामथियाव जाहैबाय कलागुरु बिष्णु राभा बिद्यापीठनिनो रल नाम्बारा जाहैबाय 2, आनसलिक कमिटिया जाहैबाय ढेकियाजुलि, आरो बिजाथि एबा फरायसानि मुङा जाहैबाय इन्दिरा बर', बिथाङा थार्ड रेंकखौ मोननो हादों। थ' बेखिनिया जाहैबाय बिथांमोननि जाफुंसारनायनि मोनसे फिथाइ। आं बिथांमोननि बयनिसिमबो गोसो गोरबोनि हामलायथिखौ बावहरबाय, आरो बिथांमोना जाहाथे इयुनाव आरोबाव साबसिननिफ्राय हामसिन बिथांमोना नाजाबावगोन, आरो बिथांमोननि जिउ खुंनायनि राहा दानायाव बिथांमोना जाफुंसारगोन बेखौ आसा फारिबाय। आं मोनसे बाथ्राखौ बेहाय बुंबावना होनो नागिरदों, बे जाहैबाय माबे साबजेक्टआव बेसेबां मोनदों बेखौ जोंनि जि वेबसाइट दुलाराय बर' फरायसा आफादनि सनितपुर जिल्ला कमिटिनि, बेनि जि लिंक वेबसाइट बेहाय मोनगोन, बेहाय बेखौ जों फोसावनानै होगोन। बेखिनियानो जाहैबाय। जोबनायाव आं मोनसे बाथ्राखौ आरोबाव बुंनो नागिरगोन, जाहाथे नोंथांमोना फरायसानि जिउ खुंनाय, जिउ दानायनि राहा, बेनि सायावहाय नोंथांमोना बयबो गोसो बाउसोमगोन, मदद होगोन, आरो बिथांमोननि जाफुंसारनायाव मदद होगोन, आरो इयुननि जोंनि जि रायजो, जि हादर, बे दानायाव, बेखौ सासन खालामनायाव अरायबो मदद खालामगोन, बेखौ हास्थायनानै आं नोंथांमोननि सेराव जाखिनि फरायसाफोरा उथ्रिसार जाबाय, दा बिथांमोननि बान्थाखौ नोंथांमोना माब्ला होनो सानो? बेखौ जोङो सनितपुर जिल्ला सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बोसोरारि जथुमा, बे जथुमायावहाय जोङो बे बान्थाफोरखौ होगोन। बेहाय जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ जों लेंहरगोन, जाफुंसारनाय फरायसा फरायसुलिफोरखौ लेंहरगोन, आरो बिमा बिफाखौ जों लेंहरगोन। बे जाहैबाय 11 जानुवारि 2025 मायथाइ, आरो थावनिया जाहैबाय बाटासिपुर नंवान सिजौगुरि। बे गामियाव जोंहा देग्लाय सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्माया जागोन। जों बेहायनो बान्थाखौ रानगोन। बेहाय आं आरोबाव मोनसे खोथा दाजाबदेरनो नागिरदों। जोंनि बे 2228 फरायसा फरायसुलिफोरा जिहेतु बाहागो लाबाय जिल्ला रोंगौथि सायख' आनजादाव 2024आव, दा जों बेहायथ' जों टप 3ल' सायख'बाय, मोनफा मोनफा क्लासनिफ्राय, मोनफा मोनफा थाखोनिफ्राय।
टप 3ल' सायख'बाय नाथाय गोबां फरायसा फरायसुलिफोरा टप 3 बा बे टप 3आवहा सायख'जायासै। थ' बिथांमोना बेहाय गोसो बायनांगौनि जेबो खोथा गैया। बेहाय जों बुंनो नांगोन जे जोङो बाहागो लानायासो गेदेर, जाफुंसारनाया उननि बाथ्रा, जोङो बाहागो लानायासो गेदेर। आरो मोनसे खोथाखौ जों अरायबो बुंबोबाय थादों, फेइलियर इज दा साक्सेस अफ पिलार्स होननाय। जोङो जेब्ला फेल जागोन अब्ला गोदान मोनसे जागायनाया फैगोन। ओंखायनो जोङो जाय बिथांमोना जाफुंसारनो हायासै टप 3आवहाय, बिथांमोनखौ जों बुंगोन जाफुंसारनो हायैयासो जागायनायनि मोनसे गोदान थांखि। बे थांखिखौ लानानै नोंथांमोनाबो दावगालां, नोंथांमोननि इयुनाव मोजां जागोन। आरो अरायबो बेबायदि कम्पिटिटिभ गोसोखौ लानानै थाबाय थायोबा जों सानसे नङा सानसे जाफुंसारगोन, बेखौ आसा फारिनो हायो। गोजोन्थों।